Bedot. Hello guys, nơi giờ tham gia nay được bài thì sáng xe rồi đó. Nơi sáng nữa là bài. Tôi đi chẳng hạn nó là nơi giang rồi thar về rồi. Đấy, chúng là video của nó bên trái là nằm ở giặc trái, này bên phải video của nó là giặc rồi, video này là bên giặc rồi. Cái này giặc về rồi nào, giặc đó là bài. Oria sani jem kecil lah kedengar enggak? Ang không có dây xe nó phải được sạc con xe nè, lại cái tầng cái ra được nè, cái tầng thấy à, gì vậy? Bây giờ cái gì atra ra cái đó là gì? Dân luôn á. Phải gì atra ra đấy? Mới câu à, nó không có dây xe mới đủ dây được. Bây giờ cái sạc nó thay ra là không dây như thế nào? Không có tiếng, bởi vì á. Bebe đồ không mới trong cái là hara rồi rồi thấy người tôi cũng dạy bây hara rồi dạy không mới chẳng anh nhá tôi khả năng gì hết vậy nhiều cái gì tham gia này các bạn nó chẳng sao cả nó cũng vậy đấy các chả phải thành chuyện bạn nào phải hay sẽ cắt tiêu tiệc hay na nhà rồi na người mà người chỉ sinh hành nhá cái này nó thằng nó chứ mà rồi ăn năng thật rồi từ đây lên gì sao lại khá rồi show rồi này sao chú khá vậy đừng bảo hàng số bài đi ra khai murun nè sao vậy tại bây cắt tiêu chỉ cái gì rồi na mà cái gì không muốn được oंख्रियानो दालि ओमफ्राय बयलारजों लाइ एवनाय ओमफ्राय नैबे बिथाङा हाथारलानो ओंखाम उखैनाया जाला ओमफ्राय जाग्रोथारबाय आरो दे जाग्रोबाय थादो मालाय नै बिथाङा जाखांबाय आरो ना आंहासो जाखाङाखै ओमफ्राय गफिन नायदो ओंखाम उखैब्रेना जानो हायाखैनो बेस्रा ओमफ्राय नै आंनो बेदरखौ मोदोम दोनजोबबाय आं बिराद मोजां मोनखायो आरो ओमफ्राय गावहा हाराखौल' जानानै आंनो मोदोमखौ दोनबाय आरो ना ओमफ्राय आंखौबो बारा जानांला होनदा जानो ना बारा मोदोम जाखाया ना आङो मोदोमखौसो बिराद गोथाव मोनो आरो ओमफ्राय मा होनो लकेल दाउखौ गोथाव मोनो आं लोगोफोर बयलारखौसो ओरैबायदि गोथाव मोनो माने बयलाराव मोदोम थाजोबो ना ओंखायनो बिराद गोथाव मोनखायो ओमफ्राय दाखालि फुजायाव लेग पिस जानो नागिरबाय मोनसे थोंसे मोनजादिया लोगोफोर ओरैबायदि आद्रा जानानै थानाय बायदि मोननाय बे आरो नैबे बिथाङानो खालामदों आरो नैया माबा खालामदों आंनि न'आव फैनानै थानानै जोंखौ लेग पिस जाहोगोन आरो बयलार आथिं थोंसे जानो नागिरदोंमोन आरो फुजायाव दा गैया लोगोफोर मोनदिया मालाय थाब जोबथारोनो ओमफ्राय जोंहाबो न'आव लाबोना जानोसै ना न'आव लाबोनानै ओरैबायदि गोथाव जागोन ना इसोरनि बायदि बिराद जानो मोजां लोगोफोर बिबायदि माने आथिं थोंसे हमनानै जानो गुसु जादों मालाय नै आसोला ओंखाम जाखांनानै गयखा गावासो आरामनो थेब्रे जाबाय ओमफ्राय स्कुटि गालांदो आरो ना ओमफ्राय स्कुटि सालायनानै उलट फालट मानसियानो दसे दलद थालानै ओंखाम जाखांना खनबै सालायखो खननैसो जाबाय सालायगासिनो आरो ओमफ्राय आंखौ दिनै लिंदो आरो ना ओमफ्राय आङो बारा सालायफेराखै आरो ना होमबाबो दिनै नांगौबा दोननोसै आरो ना मा होनो नों खिबु थादो लामायावथ' गोजानानो बै एसे गोजानावसो हैनांगौ आरो ओमफ्राय दा थाबायना फैनो डिस्टार्ब जागोन ना गंसे लांफायाबा ओंखायनो दा न'आव एसे ट्राइ खालामना नायनोसै ओमफ्राय थांसै आरो ना हानाय बायदि मोनबा हागोन बायदि मोनदां ओमफ्राय गय जानोसै दा ओमफ्राय नै हाथाय ओरै हाबजोब्बाय आरो हाथाय नों हाबदोंना हाबाखै ना खिन्थु ओरैबो हाथाय हाबजोब्बाय आरो एरख'नांसिगोनसो बोरैबा मोनबाय थायो सानाय मोनबाय थायो नोंना हाबोना हाबा ओरै बै हागोमा रज'नायावबो हाबना थाहैगौयोसो हागोमा रज'नायानो मोजां जायाखै आरो दाबो ओमफ्राय दा गय जानोसै आं थोरसि खुरैसोनोसै आरो जाखांनायनि दा जोङो स्कुटिहैनो ओंखारबाय आरो ना नै हाबाय आङो सालायनो हाखायो आरो ना सिगांसो सोलोंखादोंमोन ओमफ्राय दा थांनोसै बिथाङा गावनि बाइकखौ लाथोसै आरो नै बाइकखौ लाथोसै इयो नङाबा दा फैफिननायाव डिस्टार्ब जागोन ना ओमफ्राय दा स्टार्ट खालामसै आरो ना सालायनोसै
फैबाय आरोना बेस्रा मोसौ बिमाया नाहरगासिनोमोन आरो नै दासो जों फैनायखाय जाबाय ओमफ्राय आं खिन्थु हाब्रु गाहैला आख' नों गादो अ नै लोगोफोर जि जब दैया नै इदि जब्ल'-जब्ल'मोन आरो नै दैयानो दाबो रानबावाखै देन्जारसो मैयायो दोखो अखा हाबाय दिनै ओरैबायदि जोंखावबाय नै ओरैबायदि बोथोर मैयाबा मा खि मोनजानो हानायमोन ओमफ्राय नै हाजो खाथिनो समायना नुयो आरोना लोगोफोर हाजो सेर-सेरनो हाजो खाथिखा आरोना जोंना ओमफ्राय जि समायना नुयो इनो मोसौखौ बामना लाबोयो बिमायाथ' होसोजाबासो हरावनो जाखोमोना थादों आरोना लोगोफोर फात्तायानो गैया ओरैबायदि फात्तायानो गैया ओमफ्राय जोंहा बोराय बुरि बाहेरायाव ओंखारबासो मिथिबाय आरो मोसौ फिसा जादों होननानै काटां कुटां होनबाय थादों आरो आइ फिसाया जाबायसो राखांलायबायमोन आरो एबारना दामब्राना एबारनि बोसोरावसो दामब्रा मोनदों नङाबाथ' दामब्रि लोगोफोर मा मानसियाबो दामब्रि गोजा जादोंमोन बै बोसोराव ओमफ्राय एबारनि बोसोरावसो दामब्रा जाबाय आरो ओमफ्राय गैया लोगोफोर फेमु सेमु जेबो मोनजाखादिया आरोना मोसौआनो राखांना थाबायबा ओमफ्राय आयु खिबाय इहाबो ओमफ्राय आरो माबाबायना ओइनै खिबाय जि गोलावनो ओमफ्राय मानसिफोरानो लोमजाजोबना दंमोन नालाय फेमु सेमु रावबो मोनजाखादिया लोगोफोर दे इयावनो दोनदो सायानो